आयै आं बुंखाबाय दायो आङो 10थासोबा सफैगोन बहादि थांखोना बे आयाबो न'आवबो रावबो गैबावालै हेलेना ओइ हेलेना नानि आयै आफा बहाबासो थांजोब्बायलै ना दुब्लिथिंसो दंहैजोबोथाय र' फन खालामनि आं हेलेनानाव नै माथो फनखौबो हमालै आया बे गथ'आनोथ' ना बिदा हरनायखौनो हमबावासै आरो बे आं एथ' मोजां न'आव फैनानै सारप्राइज होदों बिसोरखौ जेबो नङा दे कलेजफ्रावसो थांदों नामा गावनि न'आवलाय माथो आरोना र' आङो दुगैसै एसे फ्रेस जाग्रोना लानोसै आइमोना दा फैबाय थाथोंसैलै दुब्लियाव दंहैखायो खोमादां आइमोननि थाखाय इदि मा मा लाबोदों आङो र' बिसोर फैबासो सारप्राइज होनोसै आङो आयौ आबा फापि एसेथो गोबाव जाखो आबा नों सफैनाया बिफानो फन हरबानो जायो दालायथो आं 10थासोआव फैगोन होनखायाखै आयै ओमफ्राय नुबायना आं डाइरेक्ट 11थायाव ग्रोब मोनफैखाबाय माने 10था होनबाथ' कारेक्ट 10था जाया नालाय माब्लाबा एसे उन सिगां जायोना बिनिफ्राय हेलेनानावबो फन हरबाय गैया गथ'आ बेस्थ'सो दाननानैसो हरदोलै हेलेनाखौथ' मा बुंबावनो दे आफा ओमफ्राय आथिं आखाइ सुबाय आयौ फैनानै ना नों गाबज्रिबायसो थादों न' सिङावनो हाबबावाखैदां गथ'आ आं एसे नोंमादैनाव थांब्रबदों मैगं एसे लांना हैदोंमोन आं जोंहा मानसिबो खम नालाय फैनोबो रोङा बेखायनो दसे थांना फैब्रबबाय आङो नों फैनो होननायखाय आं रेडिलाय बानायजोबखादों आफा सना दे आयै जायोलै आंना जेरैबो आंनि बिमायालाय आंखौ अननानै मा मा खालामखायो बेखायनो बांद्रायबो जेबो दाखालाम बुंहरखादोंमोन आं नोंसो गोबावजों खेबसे फैनाय मारै रेडि खालामा दहायनो नोम्फाखौ दाउ सिथार होदों आङो अमा बेदरबो एसे हाथायाव लायहोबाय आरो नों जानो मोजां मोननाय मोननायालाय न'आवनो दंखाजोबो नालाय आफा सना थां आथिं आखाइ सुग्रोदो थां रायलायबाय थागोन उनावहाय ओइ आफा मिथिसार ओमफ्रायो मा होनोमोनलाय नाखौबोथ' एसे हानो खाबाय नालाय आङो सायब्रबनानै गोथाव एवना होनोसै आङो ओमफ्राय ट्रेनफोराव जेबो दाजाबो होनदोंमोन आं नोंखौ माबाफोर जाबोदों नामा बिसास गैयाहाय दानि जुगाव आबा ओह जायाखैलै आयै मा जानोब्रा ट्रेनफोरावलाय आं ओरैनो रेस्टुरेन्टावसो जानानै फैखादों ओजोंहायनो एसे जाबोबाय रुटि जाबाय दावदै जाबाय बेनो आरो दे आं नोंनो फिथाबो बनायनो माबानानै अन देना दोनखादों नालाय आफा सा गोथाव लोंनोसै नोम्फायाबो माबासो ओरै गामिथिं ओंखारलांदों दे आयै ओमफ्राय हेलिनानियालाय बेखौथ' मा बुंबावनो आं खनसे खोन्थानाया आफा न'निफ्रायनो जेरावबो ओंखारहोथ'थाराखैमोन आं हेलिखौ नै दिनैसो सासे लोगोनाव थांब्रबनो होननानै थांदों आरो गोबावबो न'आव दोनबाय थाबाय नालाय बेखायनो दिनै खनसेया थांथोंसै सानदोंमोन आंबो ओमफ्राय नों खिन्थानाया सिरि जाथ'बाय दायो अबहाय सिरि जाबायबायनोसै आबा होबायबो बुबाय एकदम बुजायबायबो जोबनानैबो दोनबाय अब्लाबो बहाय गोसो सिङावलाय थाखागोनानो बेना एकदम गथ'आनो बोरैबाखा जोंहा आइ माइनावखौसो एकदम डिस्टार्ब खालामथारबाय बे गथ' सासेया गथ'आनो बोरै जालांखो बे हेलिनायालाय नों फैबावबायना आबा होनानै रायनानै बेखौ दबथायनानै दोनथारबाव ओरैनो बिनि खबर फैहांमोन दा मा जायो आंथ' जि फसायखाथारदोंमोन बेनो फसायनाय सेंग्राखौ ओइ दैदेननि फिसा आयु मा जाखोलै हेलिना सना हा माथो जाखो आंनोबोथ' एसे खिन्थाबा मा दावराव दावसि बेलाय दैदेन नै नोंखौ साला बे नंखाय हिनजावा आंखौ सोबादो नोंनि एसेबां दम ना दैदेन नों जोंहानाव फैनानै आंनि आखाइ बिफैनो ओइ सिख्ला आंनि फिसालाखौ मानो आखाइ होदों ओइ बुरिया नों सिरि था मिथिबाय जोंनि गेजेराव एकदम एब्रेना नों आयौ नों आंखौसो बिदि होनफैबावदों आबा मा मोखां नायबाय थाखोहाय बेफोरबायदि मानसिखौ दा आयै नों रेडिल' खालामलाय आलासि फैदों नै सानि जगार खालाम मिस्टिनि जगार खालाम माबा माबि सिंग्रा गासिबनिबो जगार खालाम नों मिथिबाय देनाय थांनाय नों आरो र' दैथुननो फन खालामनि आं बे जगार खालामना लाबोजोबगोन नों सानि बेबस्थाल' खालामायै मिथिबाय आलासिया दिनै खालि आखाइथ' थांफिनाना हाब नों बिदि हिनजावनोनो बिदि सिख्लानोनो एसेबां मेथाइ गोथाव गोथावसो जाहोनो लाबावदों हाबा मालाय दैदेन बांद्रायदों नामा नोङो हा आंखि नोंसिनाव साहा मेथाइ माबा माबि जागोन नोंखौ दिनै आं साबक सिखायनोसो फैदों मिथिबाय ना आंनि फिसाखौ गारबा गार आरो दिनैनिफ्राय नों आंजों जेबो कन्टेक्ट दालाखा आरो आइनो मा एरना होबा मोनगौआ दे नोङो बुंहरफिनबा बुंहरफिन नङाबा मुझसे पंगा नहीं लेने का नङाबा नोंखौ गवा दैदेन आरो बिनिफ्राय गाज्रि बुरा हाल करूंगा मैं बुजिसे ना बुजानाय नोङो हो नोंखौनो गिबाय हो आरो आंनि दम नायनो होनदों नामा नों ओंखारलांदोहाय आं बाराखौबा सुखुवाहाय बेयाव फैनानै बिदि दावराव दावसि खालामथारनाङा आं साहा थाहा फुदुङा बिदि मानसिनो फुदुं आयै नों साहा थाहा फुदुंनांगोन एसे उनावलाय बेनो फुदुंबाय थाखागोन ना बे दिनै खनसेल'आ नों फुदुंथारदो नों आंखौ साहा थाहा फुदुंबाय थानोसो होनो नागिरबावदो मानो आंहा मा जाखादो आइ गथ'आ मा होननाय जाखोसै बेलाय दम नायनो आरो नों हेलिना दम नायनो आंखौ सोबादों नोङो औ सोबादों मा खालाम नोङो मा खालामनो दैदेन आरो सोबाबावगोन आं नोंखौ नुबायना मोनदों दा ए नों आंखौ बेबायदि माथो मोखां नायबाय थाखो आबा दैदेन
आंजों पंगा लाग्रा नों दैदेन माथो बारज'दोंब्रा होबा वाबा बिदिखौ होबावथार खोथा गैया बाथ्रा गैया माबा गुदि मिथिया बिजौ मिथिया डाइरेक्ट नों आंनि फिसालाखौसो बिदि आखाइ होफैदों हो आबा हो आइदै हा खनसे सोबानायावनो आइदै जाबाय आंनि आखाइजोंबा दैदेन अमा बेदर जाग्रानि खोथाहाय मिथिदोंना हिनजाव आंनि फिसालानि आखाइया अमा बेदर जाग्रा मा सानदों नोंलाय होनदोंमोनलाय नों आंनि दंनायनो हो आबा होथार हैदों फफि नोङो आंखौसो उल्था उल्था होफिनबावलायदों दाय मावनानै नोंसो दाय मावदोंथ' ओइ आं बायदिया नोंजों हाबा जागोन अबाव जों हाबा जानो लुगैलायदों नामा नों दैदेन दे अननानैसो बारा आखाइ होबावासै आं दागो दुगो जाबा हिनजाव गोदाना बोरै मोजां नुनोब्रा हो मा हिनजाव गोदान मा बुंनो सानदों नोंलाय हा सेंग्रायालाय माथो मावो आयै मावनायालाय जेबो मावथा फरायनाय गाव बायदियानो एकदमबारे गावनि क्लासमेटनोहाय ओमफ्राय बेफोरनो मालाबानो बेजोंबो गथ'आ जोंना हेलिया बेनो जथ्थ'नानिया औ आयै हरमारथारदो बेखौ हेलेनाखौ गथ'आ एफा अनोमोन आङो साला बिदिसो ओंखारदोंना जोंहा माइनाव आगैनि लाइफखौसो बरबाद खालामनो सानदोंलै बियो बिनिफ्राय बे रिन्दावखौबो दोखो रागाजोंनो बुनोसो लुगैखादों आं खोनानाय लगे लगे अब्लाबो दायो जेने थेने एसेबाबोथ' इज्जतनि खोथा दंना आयै नङा होमबा बेनोथ' जोंहा हेलेनाखौ हरग'नो हाबानो जाथारबायहाय आबा ने औ रायै र' ओमफ्राय सेंग्रानि फट'खौ आंनोबो देखाय जेबो माबाबाबो अरजाला बियो हेलेनाखौ हरनो हाबानो जासिगोन दा गावनि क्लासमेटबोथ' मिन्थिलायनायानो जाखागोन इसोरो नङा होमबा रायगोन आं र' ओमफ्राय मालाथो फैगोन बेलाय बाराखौबा बिसास गैयालै बे रिन्दावखौ जब्बा लोगो हमफुनानै थाङाथ' आयै होनांगौ बे गथ'खौ र' फैथों बिदिद्राय लोगो हमहैनाय नंला खोमा एसे दावराव जानानै आबा र' लोगोनाव थांनो होन्दोंथ' गथ'आबो थङालि बाङालियानो लाजाया गावलाय बुंदों आरो लोगो हमा होननानै अब्लाबो नाइनसै खयथासोआव फैयो फैयाबाबो गवा बे आंजों आरो रिन्दावखौ लोगो हमदों होनना मोनथिबाथ' दोखो मानजिगोन आं बे गथ'खौ दे आफा एसे रेस्ट लाग्रोदो आथिं आखाइ सुदो साहा लोंग्रोनोसै एकदम गाइखेर गोनां दैखौनो होबावलायला आङो सायाव बरियाखे बानायग्रोनोसै दोनथ' बे हेलिनि खोथाखो जागोन आयै साहाफोरखौनो दा बेफोरबायदि खोथाखौ सानफ्रांबाथाय खहाबलायनो नागिरालै अब्लाबो बावथ'नोसै आरो दसे दे आफा सना मान सनमान सेस खालामजोबथारबाय बे हेलेनानिया अयनायाय बेनाबो आरो जावैसोनाबो अयनाय जाथारदोंहाय हामा नांनायनि बिदिसो बिसोरलाय आबा मिथिसार फैबा बिदा मिथिसार फैबा नानि माइनावा फन खालामथारदोंमोन फैयोना मायो खेबसे फन खालामनायनोसै आं गथ'खौ फन खालामबाबो दुखुसो नाङो आं आवाजखौ खोनाबानो गथ'निखौ जिबारबा दुखु गोनां खोनाथारो आरो साननानैनो खर'फ्रानो साखांजोबथारो अब्लाबो माथो खालामबावनो खाफालानो बिदि जाथारबायबा बेना दा खिन्थाहरनोसै आं गाव फैयोना मायो आरो दाख्लैफोर माहाबा क्लास लानो बुंदोंमोनहाय माब्रैबा लाहैमारखो ना माखो गथ'नाव एसे सोंहरनोसै आं मोजां रायज्लायहरसै मोजां गाज्रि रायज्लायबासो गोसोफोरखौ मोजां मोनो नानिजोंबो नाथाय दुखुबो मोनफायो आरो लोगोसे सासेखौथ' मालासो हरनो हागोन सानथारबायहां आयु र' बे दिन होनाय थारिख होनाय समाल' सफैग्रोथारथोंसै बे दैदेना र' थाबैनो फैगोन होन्दोंमोनथ' मा हामा हिनजाव गोदान सिबिलाय औ आयै लाखिखानोसै नोंहामजा बेखौनो मा आंखौ नों बिहामजो लाखिनो दैदेन पापि नैसो आंखौ बिहामजो लाखिनो नोङो थागोनानै जानला मोनला नङा दे दैदेन थांसै आंहा आरो आइनो बुंनायफोरखौ जल्दि बुंफिन नोङो मिथिबाय बेखिनिल'मोन आंनि खोथाया थांनो नामा नों हेलेना औ थांगोन आं सोर लाखिनोसै आंखौलाय होनगार आं होनदोंना होरो आइदै माइबा आंखौ बिहामजो लाखिनोनो जानला मोनला नंथारदों बे हेलेनाखौ मा जामारदों आंनो खिन्थागोनबो ना आबा आयु नोंबो मा बायदिखौ मा बुंलाबायदों नोंलाय गोदाव सोराव गथ' ओरै फैलाय र'लै आयै र' नों सिरिल' साहाल' फुदुंहैदो होनखाबायना आरोलाय बेखौ आलासिखौ लाखिगोनसै आङो मिथिबाय तुम है जुदी तुम मुझको रोक के दिखा मिथिबाय आंखौ लाखिनो दिखा मुझको कोई रोकने की शक्ति मिथिबाय बुराया आंखौ एकदमबारे लाखिनोनो हे ओइ हेलेना रानि आंनि जानो गोनां रानि नों बेयाव फैनायाथ' फैबायलै फैखो मा जाखो आं थांनोसै ना नाथाय बेयाव थांनो मोनगोनथ' नों आंनि मर्जिजोंसो ना आंनि मर्जि गैयाबा बहा थांनो मोननो नोंलाय फैनायाथ' गावनि मर्जिजों फैबायना एबार थालांदो आंनि मर्जिजों नो नेभार येस 100% ओइ बन्धुफोर आसोलमोन नै नोमबाजैखौ लाखिनोलै थांफिन नागिरदों न'आव लाखिफै गोख्रै लामायाव होथेफै आबा हामा खल बिलाय लाखि लामाया गोख्रै होथेजोब थांनो मोना बियो जोंनिफ्राय आरो नोंनानाव मोनाथि न'हरजोब जोंनाव नोमबाजैया हारसिं बरिं मोनगोन ना आंनो जानो गोनां सनिया मा बुंदों नों दैदेन आंहा स्कुटि लाना फैखादो आसोलमोन खोनादों दा स्कुटि लाबोदोंनो पामचार खालामजोबलै आरो थावाबो बख'ना होजोब माजों थांफिन नोंलाय एफा गोजान लामाखौलाय टट'आबोथ' जोंना मानसि लिंहराबा फैलाबायाना जानला मोनला बिथिं बुजिबायना जारौ आयु
라키나 하긴 사는 나마 베디디나 네이스 앙타야토 앙타야 앙니 가만히 있어봐 이바랑 당시로 에이 방글 디카이 나가 데디겐 농아바 능스 부라 파시근 농아 문치바 능스 고나이 농아다 아이야 비상마디시 보색하나 नोंनि आइयाबो ओमफ्राय आंथ' नोंखौ लाखिखानोसो नागिरदों बिनिफ्राय गुड निउस आरो मा थागोन देनाय हेलि दैदेन औ आरोथ' दसे उनाव आंलाय न'आवसो फन खालामना खोन्थाहरबावसै जोंहानाव आं लाखिखाबाय नोंखौ फैखाबाय होननानै मोजां जायाखै होमबा उरे बाबा बेखौथ' आं सानाखैनोमोन औ दाथ' मोनसे निशानाजों मोननै सिखार जासिगोन ना नङा होमबा हेलि मोनसे खामानि मावफैबाय नोङो मोननै मोनथाम गासिबो खामानिया कमप्लिट जाजोबसिगोन ना सानसे खालामबाय नोङो एकदम सिम्पोलनो आरोना थेंक इउ आंनाव फैनायनि थाखाय दैदेन नोंखौ बुथारगोन आं हामगौ जाम्बि हामा बिब्दि बुंनो थोद हामालै दासो आं सुरु जानो नागिरदों लाभ स्ट'रियानो नोंहा माबा आरो बुथारनायनो थोदस ओइ बुरिया नों मानो सिरि थादों माबाथ' मोनसे बुं नोंसालाखौ हनै आल्टु फाल्टु बुंबाय दङ आंथ' मिन्थिखाया थालांखाया माथो आं बेहाय नोंनि नोंहामसो जानो दरखार गैया आङो बेहाय आं बेखौ मोजांसो मोजां बाथ्रा बुंफैदो मोजां बुजायलै बुरिया हामा मिन्थिगौ आंलाय जेबो मिन्थिया आङो आरो नोंसोर मिन्थिलायगौ आंनि फिसालाखौ नों आखाइ होफैनायखौ आं मोजां मोनखाथाराखै अब्लाबो दायो आं आंनि फिसालाजोंसो लोगो मा बुंदों नों ओइ बुरिया थोद हामगौ बेबायदि बुंनो औ दा मोजांबाबो गाज्रिबाबो आं आंनि फिसालाजोंसो लोगो नोंखौथ' आं सिनायनोनो थाङा अब्ला दा आंनि फिसाला जेरै बुंगोन बिब्दिनो जागोन आंनि फिसालाखौ आं एकदम जि अनो नों मा मिन्थिनोहाय नों गाज्रिबाबो आंनि फिसाला जेखौ बुङो बेखौनो खालामखायो आङो दा बुरि पागल मेन्टेल गोजा खोमा नोंसोरो नोंसोरो गवाथ' आंखौ बेबायदि जबरदस्ति लाखिनो साननाया फासिगोन बुरिया ओइ दैदेन फांगा लाबाय नों खिन्थु औ फांगा लानो मोजां मोनखायोना आङो हगारदों आङो आंनि लामाया थांदो सोरथो लाखिदों थांनो हायोबा थांबानो जाबाय आंना लोगोफ्रा लामायाव दंजोबो आरो दा नों बरिं मोनगोन नालाय बिनानाव फैबाय दङ सिन्था दाजा बरिं मोननाय नङा नोङो अब्बा मेन्टेल न'आवसो फैना फासिबाय खोमालै आङो बिदि होनना मिन्थिबा आं फैयामोन नाथाय सोर मिन्थिगौमोन देनाय मारै खानो आं बिनिफ्राय दा बिसोरो ओरै बेंथिजोबबा दैदेन फला नोंथ' गला दिथार जासिगोनसो नों आंजों अब्बा दिथारनाय बायदि नों जिद्दि बांद्राबल जिद्दिलै हेलेना बेखायनो आंजोंबो फांगा लायैयानो मोजां आंनाव फैखाबाय मोजांसो जाबाय आंहाथ' सिम्पोल खोथाना डाइरेक्टसो नै मानसियानो दासो फैदों ओमफ्राय बहा थांनो ओंखारलायखो नों आं न'आवसो थांनो ओंखारदों ओमफ्राय नोंनो खोन्थानोथ' जेबो दरखार सानाखैमोन आङो थेवब्लाबो सोंथारबाय नालाय खिन्थाबाय आङो बिखुनजोजों एकदम नोङो लोगो नाङै आंखौ बायदि फान्दायनो रायखुमानो थांसैलाय नामा हो ओमफ्राय बे हेलेनाखौ बांद्राय नोंसोरो रायनानै न' सिङाव जोबथेबाय थानो दरखार गैया बुजिबायना नों मोजां मोनबाबो गाज्रि मोनबाबो आं हेलेनाखौ मोजां मोनखायो गुस्थिखायो नोंसोर हाया हाजारबाबो दिन्दाव मोनदों होनना खुगाखौ जानला मानला दा बाहायदो नोङो रावफोरखौ मोजां बुंबा बुङाबा मोजां जानाय नङा बायदि बुंना नों बायदि गोसो गाज्रि नङालै जोङो रावबोसो दा माइनाव नोङो लाइनजों मारिनो थांखायो नङाबा क्लासआ खेबफा गोबाव जायो नोंनि बायदि आल्टु फाल्टु खामानि नङालै आंनिया जिउआ मोजां जाथों होननानै सानसे समाव बेखायनोसो आंहा बे क्लासखौ लादों मिथिबाय मोनदों होननानै बाथ्राखौ जानला मानला सानै बुंखायो दे नोङो मोजां जानाय नङा आं आरो आदा फैदोंना न'आव बेखायसो थांनो ओंखारदों ओइ थां आरो थानोबा थाहैथारो जों न'आवनो थाबाबो ओरैनोथ' लस गैया थेवबो नों बेयाव हेलेनाखौ लानानै लाफैनो ना दस्रा आरो सोरखौबा खामायनानै जाहोनो हायोबा जुदि लासो बुंबाय आंनिखौ रिन्दाव नों बायदि फाफि फिसाय आयौ रावबो दा मोनथारथों रिन्दाव डाइरेक्टसो आंनाबो डाइरेक्ट खुगायावनो सिगां सेंग्रा समाव माबायदिमोन बिदिथ' नंथारामोन हाजों अख्रांनि फारागसो जाबाय थायो नोङो दानि आरो सिगांनि खामानि गैयालै नोंनो बांद्राय डायलग दाहो नोंनानावखौ नायब्रा बेजोंनो हागोन नामा नों बेसेबां अनो बियो आंखौ नोंसिनि अननाया ओरैनो बारावसो ओरैनोसो सा साज्रांसो गोसो सिंजों अननाय नङा नोंसिनि बियो मिथिबायना दसे समनि थाखायल'सो उनावसो गोसोखांगोन नों थार अननाया मा जाय समाव नों गोसोखांफ्लांगोन ना थार अननायखौ नागिरबाबो मोननाय नंखाया रिन्दाव बेखौ हले गोसोआव लाखा बे फंसे खोथाखौ आंनि दाथ' नोंसिनि अननाया मा ओरैनो इन्ट्रेस्टनि थाखायल'सो हेलेना आरो नोंनिया जेबो थार अननाय नङा इयो नोंसोर बुजिग्राबा बुजिसिगौ नाथाय फाल्थु नोंसिना खामानि गैया नोंसोरनो नों बायदिनोथ' हराना जोङो हेलेनाखौ ओमफ्रायो एबा जोङो दस्रानोसो हरगोन मोजां दस्रा सेंग्रानो थेवबो नोंनो होफैया बा ओरैनोथ' फिसाया एसेबां माबा गोग्लैनानै दुखु मोनजोबना दं बेखौथ' नों खेयाल खालामाखै बेखौथ' नोजोर होआखै दस्राखौसो आरो हेलेना थाबाथ' आंखौ बे जोथोन लाखिगौमोन नों बायदि बेबायदि एकदम एरा जानाय नङामोन रागानि माबा रांखिनिलै नोङो रांखिनि जानांगौना नों बायदि आखलनि मानसि थाब्ला गोसोफ्रा एसे बेबायदिनो गोरा जानांगौ नङाबा बोरै जानो गुरैबाथ' नों एकदम बाहायग्लिना जागौमोन ना आरो नोंसिनि अननाय रिन्दाव हेलेना
जोंनि अननाय हेलेनाखौ नाय बेसे अनो आंखौ दाथ' बिराद अनगौमोन बे आंखौ बेफोरबायदि हालोदाव नुबा मोनसेथ' आंनि लाइफनिफ्रायबो थांथाराबो ओरैबो मोजांबो थानो हाया मिलायनानैबो दंनायखायसो दं मानसिफोरनियावसो नङाबा नोंबायदि गोसोनिजोंथ' था नोङो आं हले जेबो मिथियालै एकदमबारे सिखारनो हायाबासो जाबावगौमोन मोजां मोनथारगौमोन आं बा माइनाव ओइ बांद्राय खोथा दा बुं नै जोंना थांफा होजागोनसो आंजों बाब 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 नों आंखौ सावसो होबावलायथारदों फै माबायदि जोग्रा बियो जोफैलाय दम दंबोला बा एसेबां साहस फैथारबायना नोंनाव माइनाव एसेबां गोहो सोर फोरोंखोब्रा नोंखौलाय उल्था उल्थानो बे आइ बिखुनजोआनो जाथारगोन बियो आंखौसो गाज्रि हालोदाव नायनो सावहोलायथारदोंलै बियो आयौ आथिं आखाइ बायजानो लुगैलायथारदों थाबायनो हायि खालामनो सानदोंलै आंखौ बुंफिनबा बुंफिन आंखौ मोजाङै बुंफिनथारा आं मालाबा गोगोम गोलैबावनानै आथिं आखाइ लेंग्रा लेंग्रा जानानै थाथारदोंहाय बा माइनाव नों एसेबां गोहो फैथारबायना बुंफिनबावलायाखै दा ओहो आं बुङा जेबो था नोङा आंहा आदा फैदों थांनोसै नायगोन बेटि नोंखौ नै इसोर इन्दाव नोंखौ सानबावगोना आङो आजिखालि नोंखौ सानलाना आङो आदाखौसो लोगो हमहैग्रोना फैसै आङो र' ओमफ्राय आदायाथ' जा गोबावनि उनावसो न'आव फैदों आदानो मा लांबावनांगौ जाखो दे आङो बिराद गोबाव जाबायमोनलै आदा मिथिसारखौ लोगो मोनिया फनाव रायलायबाबो मोगथाङाव रायलायनाय बायदि जायाना दिनै लोगो हमनानै हरनैसो थानासो फैबावगोनहां मिथियाहां क्लासावबो ओजोंनिफ्रायनो थांगोन आं बे रिन्दावखौ जेबो फात्ता मिथिया आङो मादि जाबावगोन आंनि संसारा संसारखौथ' मा बुंबावनो न'आव फैनायनि मजायालाय गोबां आलदा जाखायो मानो होनबा न'आ न'खाना अब्लाबो बे हेलेनानि थाखायसो गोसोफोरखौनो गाज्रि मोनोलां नङा जेन'बा बे गथ'आ गावनि बिगुमैखौ मा मोनखांथारदों बे सोबा खाथारगोन आं बेखौ र' फैग्रोथारदोंना न'आव सोर लोगोजों थांदों बेलाय फनबो हमबावा बिदानि फनखौनो हमला बे आरो बे माइनावनि फिसायालाय मा जाखांबाय थारदोंलै आंनि हेलेना बिनानावखौसो मोनबाय बेखौबो जानाय नङा ओरैनो हगार जानाय नङालै माबा मोनसे साबक सिखायनांथारगोन रागा जोंबा आंनाबो खाथेर साथेर गैखायालै बिनानावबाबो अना बिनानावनि फिसायबाबो अना आं जेखौबो अनालै एकदम जुदा खाथार आंनि रागायाबो दानथारगोन हेलेना नोंखौबो बांद्राय खोथा मानिथाराबा आरो जाय सेंग्राजों हरनो नागिरदों बेजों थांबा थाङाबा दिगदार जागोन नों गथ' आंनि बिनानाव सासेनि माइनावनि लाइफखौ बरबाद खालामदा सानथारदों नोंसोर सानैया हेल' लोगोफोर दे होमबा दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगो मोनफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसोडजों जेबो प्रब्लेम गैयाबा थाबैनो नुजाफैसिगोनलाय ओमफ्रायथ' लोगोफोर दासान्दि भिडिअ'खौ आङो हानायमानि लाबोनोबो नाजादों बानायनायावबो सम लायो नालाय लोगोफोर आरो ओरैनोथ' जाथायखौथ' मिथिखाबायानो नोंथांमोनाबो लासै लासै आङो हानायखिनिखौ लाबोसिगोन आरोना लोगोफोर जेब्लानो जायो आङो थाब थाब बेफोरबायदिनो होनो नाजागोन आरो जेनेबा दिनै एसे बानायनानै दोनखायोब्ला मालाबा बानायफिनबा होनाय टाइमाव आङो एडिट खालामलाबायनानै होनोसै आरो बेफोरबायदिनो ना लोगोफोर अब्ला थाबैनो लोगो मोनफिनगोन दे होमबालाय आरो लाइकखौ थुलाबायना होलां दे सनामोन लोगोसे कमेन्टबो खालामहर आं नोंथांमोननि कमेन्टखौ फरायनो मोजां मोनो नालाय दे होमबा लोगोफोर गुड नाइट लोगो मोनफिनगोन दे थाबैनो नेक्स्ट एपिसोडजों